हेलौ नोंथांमोन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं बिदिब्ला आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबावबाय भिडिअ जाहैगोन माने गाबोन माघि पुर्णिमा ओमफ्राय माघि पुर्णिमानि माने सानखालि जोंनि बेवहाय माने बाथौ फुजा माने खालामनाय जायो बेवहाय माने जोंनि जा पुबखाग्राबारि गामि बे गासैबो लोगो नांनानै बे बाथौ फुजाखौ माने फालियो ओमफ्राय जों बर' हिसाबै बे ओनसोलाव माने मोनथामसोल' सुबा माने गोग्लैयो बेखिनिनि बर'फोरानो माने लोगो नांनानै बेखौ माने खालामनाय जायो अब्ला नायलांबाय थादो आं एक्सुअलि दायो माने बेवहाय गाबोननि जा प्रग्राम बेनि थाखाय माने दिनै एसे साफाय हाबा मावगोन माने ओमफ्राय खालामा माने फिसायै खालामगोन जायगानि गोजा ओरैनो सानसे प्रग्राम माने बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो सेखा बोलाखाबाय खामानि मावनो थाखाय बे दुब्लिजोंनो माने सिदा थांजायो एक्चुअली बे जायगाखौ गोदो माने थानसालि होननानै बुङोमोन माने बेवहायनो माने बाथौ फुजाखौ खालामनो होननानै जायगाखौ थिग खालामबाय गासैबो माने खामानि मावगासिनो दायो आगोलावहाय माने सानब्रै सानबानि थाखाय फुजा जायोमोन नाथाय देग्लाय एसे फैसानि प्रब्लेम जादों बेखायनो माने सानसेनि थाखायल' खालामगोन गाबोनल' बाथौ मन्दिर लुनो थाखाय सरकारनि अनसुंथाइ फाउन्डेसन खालामखाना दोननाय जादों सांग्रांना बोराय थानसालिया नै बेनो बेवहायनो खालामनाय जागोन खामानि जोब्बाय बिदिब्ला दोनथ'नोसै थेंक इउ